फैनानै बा गुबुननि सोरनो शेयार खालामनो बिबान होदों बेनिखायनो आं बे समाव आलासिखौ बरायनो थाखाय न'खरनिफ्राय नङाब्ला सोरनिबा आखायाव थानाय जोंनि मोनसे सिननि गेजेरजों बरायनायनि मोनसे सिननि गेजेरजों नाजावनायनि सिननि गेजेरजों आं बे समावहाय लाग्रोनो हास्थायबाय बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ गसंनानै होनो थाखाय आङो दिनैनि चेयारपारसन जानानै खावलायनाय जाबाय न'खरनि जानानै आं खावलायनाय जाबाय धन्यबाद थाबाय बे समाव आलासि नाजावनाय हाबाफारिया जाना थांबाय दायो जों बे समाव जोंनि रोजाबग्रा बिजाबनिफ्राय जों रोजाबसिगोन बेनिफ्राय शास्त्र पाठनिफ्राय आं मोनसे फरायगोन इसोरनाव प्रार्थना खालामगोन बेनिफ्राय आलासिनो मेसेजखौ लाबोगोन बेनि उनाव जोंनि जोनोमनि प्रग्रामखौ जोङो खालामगोन जोङो लाइटिं खालामगोन बेनि उनावनो जोंनि प्रग्रामफ्रा जोबगोन जोंनि रोजाबग्रा बिजाबनिफ्राय बयबो गसंदों इसोरखौ मान होनायजों लोगोसे जों इसोरखौ रोजाबनि आरो बे समाव दामग्राफ्रा दामनानै होनो हागोन only 30 नाम्बार इसोरा सोरजिगिरि बे मेथाइखौ जों खनगोन
बिखौ बाख्नायदो फोरबोनि गलामफोर बिखौ बाख्नायदो फोरबोनि न'आव जोंनि इसोरनि न'नि सिथ्लायाव गसंनायफोर नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो मानोना फोरबोआ गाहाम बिनि नामनि मुङै रोजाबदो मानोना बियो खुसि खालामग्रा इसोर बे फोरबोखौ बोर होथों जिसुनि नामै आमेन अननानै बयबो गसङै थादो बे समाव जों बयजों लोगोसे दैखोनथि मोसाहारि जोङो मास प्रेयार खालामनानै इसोरनाव जों गेदेर उन्दै आरज खालामनानै जों बिगोन अननायनि सिनखौ आफाजों मोननो हानायखाय दिनै आफा नोंखौ हामबाय होनदों आफा नोङो माबा मोनसे नोङो राहानि गेजेरजों नोङो माबा मोनसे बुद्धिनि गेजेरजों नोङो बे न'खराव आफानि बे दयानि दान फिसा दैखोनथि मोसाहारिखौ नोङो गथायनानै होबाय गेदेरबोबाय आफा बिनि थाखाय बे बिमा आरो बिफाया दिनै नोंखौ हामबाय होनदों गावनि मण्डलिनि गेदेर उन्दै आरो बिनि जाथि खुरमा भाई भागि गासैखौबो हांख्रायनानै आरो गावनि हामजानाय बेबादि नोंनि बिसासि बिसाखौ लाबोनानै दिनै बाथ्रा बुंनो थाखाय बेबादि गथ'नो गियाननि नंगौ गियानखौ जों फोरोंलांनो हायो जिसुनि नामै आमेन आङो हामबाय होबावो आङो सम सम नोंथांमोननि बे मण्डलियाव आङो सफैनो हायो नोंथांमोना जेब्ला आंखौ अनो अब्ला इसोरनि बोरखौ नोंथांमोननि बे मण्डलियाव आङो मोनफैनो आङो खाबु मोनो दिनैबो मोनबाय आङो नुदों सोरबा माने आं नुनो मोननाय दङ बेनिखायनो आं सानदों जानो हागौ बे एनएलसि मण्डलिनि अनगायैबो गुबुन इसोरखौ फोथायग्रा इसोरनिनो बिसाफोर दंफैयो बेखौ आं फोथायो दा बयखौबो आंनि बे बार्थडेनि मुङै बयनिसिमबो आङो प्रभु जिसुनि अननायखौ नोंथांमोननिसिमबो होबाय आरो बे जोनोमनि सान फालिनायनि सोमोन्दै इसोरनि गोथां बाथ्रायाव बयखौबो आङो बरायबाय जेन' बार्थडे माने बारमायनि इंराजि सोदोब डेयाबो इंराजि सोदोब जोनोमनि मोनसे सानखौ बियो बुजायो आरो बाहाय जेबो थाफानाय बाथ्रा गैया हिडन गैया बाहाय बियो क्लियारखा बार्थडे जोनोम सान फालिनाय होनना जों बयबो मिथियो ओमफ्राय नैबे जोनोम सान फालिनायखौ बुहुमाव बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि फालिनायखौ जों मोननो हायो बेजों लोगोसे जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरनि जोनोम सान फालिनायखौबो जोङो मोननो हायो दा नैबे सान फालिनायनि गुबुननि ओंथि थानाय थायि जोङो बेखौ नायनो थाङा नाथाय जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा माबायदियै बे जोनोमनि सान फालिनायखौ फालियो आरो मानो फालिनांगौ बियो बाइबेलजों थोनजानाय दं नामा ना सोरबा ओरैनो सानखांनानैहाय माने बे बार्थडेखौ गोसो जानानै रंजानो खालामो नामा बेनि थाफानाय बे ग्राउन्डखौसो जों दिनै नायगोन जोङो गुसुङै नायगोन गोलाव नङा बे जोंनि गोथार बाइबेलाव गासै 66 बिजाब दङ अल्ड टेस्टामेन्टआव दङ ओमफ्राय निउ टेस्टामेन्टआव दङ मोननैजों कालेक्सन खालामनानै प्लास खालामोब्ला 66 बुक्स बाहाय दङ 66टा बिजाब दङ आरो नैबे बाइबेलाव नैबे जोनोम सान फालिनायखौ मोनसे दारखोन डे होननानैहाय बुंनाय माखासे बाथ्राफोर दङ खोमसि मोनसे सान होननानैहायसो नैबे जोनोम सान फालिनायखौहाय बाहाय टाइटेल होनानै दिनै माखासे जारिमिनारि बाइबेलनि जारिमिनगिरि लिरगिरिफ्रा बेखौ टाइटेल होनानै बुंनाय दङ दा बेनि बेकग्राउन्डखौ जोङो नायगोन बाइबेलनि बबे सारियाव बियो बुंनाय दङ बेखौ जोङो नायनो सिगां जोङो सानै राजाफोरनि जोङो एक्सप्लेनेसनखौ जोङो नायग्रोनि ओमफ्राय बेनि उनाव जोङो माबाखौहाय जोंनि गार्जेनफोरनि रेसपन्सिबिलिटिया जोंनि ख्रिस्टियान न'खरनि बिमा बिफाया गावनि गथ'नि सायाव मा दायित्व दङ बेनि सोमोन्दै जों नायनानै बाहायनो फोजोबगोन आं सानो जोंनि दिनैनि ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोमबो मानसिफ्रा जायफ्रा बे बाइबेलखौ फरायो जायफ्रा नैबे बाइबेलखौ नायो देहेन होयो गिर्जा हाबो इसोरनियाव प्रार्थना खालामो बेबायदि व्यक्तिफ्रा नैबे जाय राजाफोरनि सोमोन्दै बे राजाफोरनि बे जोनोमनि सान फालिनायखौ खोमसि सान होननानै दिनै माखासे बाइबेल लिरगिरिफ्रा बुंनो गोनां जादों माखासे बेबायदि जुदाइजिमनि मानसिफ्रा जुदायारिनि मानसिफ्रा बेबायदि हेपि बार्थडे खुसि जोनोम सान फालिनायखौबो फालिनो गिदों
बिथांमोननि फालिनायखौ नुनानै मानोना बाहाय दङ बे बार्थडे फालिनायाव बे राजानि बार्थडे फालिनायाव सासे मानसिया खर' जनानै बिनि थैया सिथ्लायाव बोहैग्लाबनाय बाहाय दङ दिनै सासे राजाया जुदि बियो बे बार्थडेखौ जुदि अबजार्भ सेलेब्रेट फालिनाय समावहाय बे सासे राजानि न'आव सासे मानसिया बाहाय दिखोनानै फासि होजानांगौमोन बेनिखायनो बे जोनोमनि साना बिलुद बालुद सान होननानैहाय गिखांनाय सफैदों दा जेनेसिसखौ नोंथाङा नायदो जागायजेननायखौ नोंथाङा नाय आरो दायो बाइबेल गैयाब्ला न'आवहाय नायहै आरो सोरनिबा खाथियाव जुदि दङब्ला नोंनाव गैयाब्ला गोसोआव लानानै थां ओमफ्राय लिरनानै ला सोरनिबा बाइबेलाव फरायहै जागायजेननायखौ नोंथाङा नायनो हायो जागायजेननाय 40 अयदा ओमफ्राय 20 आरो 23 सारियाव बाहाय नायोब्ला नुनो मोनो जागायजेननायनि 40 अयदा 20 निफ्राय 30 बेयाव जसेफखौ सोर साबेसे मोनथियो एभ्रिबडी जों बयबो बे जसेफखौ मोनथियो जसेफआ फानहर जानाय सासे एब्रायारि होनना जों मोनथियो बिनि बिमा बिफाखौबो जों बयबो मोनथियो दा बेखायनो बेखौ आङो गोलाव आङो बिनि बेकग्राउन्डखौ बुङा जा जसेफआ सासे एब्रायारि जानानैहाय बियो मोनसे इजिप्सियानफोरनि हादराव इजिप्ट होनना बुङोब्ला मिसरखौ होननाय जायो बे मिसर देशआव बे एब्रायारिया बे जसेफआ बियो फानहर जादोंमोन आरो बे इस्माइलारिनि आखाइनिफ्राय बे इजिप्टनि राजा जायखौ जों बयबो मोनथियो फाराव राजा जाय राजाया जिसुआ बे जायगायाव जोनोम जादोंनो नाय लोगो लोगो सोर राजा बिलाइ होननानैहाय बेबायदि हौवासा गथ'फोरखौ हेरद राजा बायदि दानस'होजोबनानै दैयाव गारसोमजोबनानै नील दैमाया थैनि बाना जादों नैबे राजानि सासे सुइनो आखान्थि बिनि मुङा जाबाय पटिफार होननानै बुङो बे पटिफारा जसेफखौ बे इस्माइलारिनि आखाइनिफ्राय लाबोनानै बियो गावनि न'आव दोनहैदों आरो दोनहैनानै खामानि माखासे मावनो थाखाय बिनो मोनसे खामानिखौ गथायदों दानिया जसेफआ गावनि न'आव सफैनायजों लोगोसे जसेफआ जेखिनि खामानि मावो राजानि गुबुन मानसिफ्रा जे खामानि मावो पटिफारा जे खामानि मावो बिनिख्रुइ जसेफनि मावनाया 3-4-5 गुन बिसि जायो बेवहाय मालिका जुदि मावोब्ला मोनसे बिथाइ जुदि मोनबायब्ला खादासे जसेफआ बाहाय जुदि मावोब्ला 6 खादा 7 खादा बिदि मोनो बे हिसाबै पटिफारा गावनि गासै हलै न'खरनि दंनाय मानिखौनो जसेफनो गथायनानै होबाय नोङो बेखौ नायदो नोङो बेखौ जोथोन लादो माखासे इन्सट्राक्सनफोरखौ बिनो होबाय थोननायफोरखौ एमनखि बेल' नङा गावनि बिहिनि सायावबो बियो बेखौ बिसाया जेरै अनो बिनिफ्राय बांसिन अननायजों जोथोन लानो मोजाङै बिसोरखौ नायनोबो मोनसे रेसपन्सिबिलिटि मोनसे दायित्वखौ होबाय आरो बे जसेफआ रेसपन्सिबल दायित्व गोनां मानसि बे न'खराव जाबाय दानिया मा जाखो जेलाव थांनोसै नै दानस' जानायनि माबा फैनोसै जसेफआ दानिया सानफ्रोमबो ओरैबायदि समायना मानसि बे जसेफ बायदि मानसि गैया ओरैबायदि जोबोद बिउटिफुल बियो बिराद समायना पटिफारनि हिन्जावा दानिया बेखौ गोसो थोगारलायबाय जाय न'खराव दोनहैदोंमोन गासै न'खरनि दंनाय मानिखौनो जोथोन लानो बेनो मोनसे गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि बिबानखौ होबाय दानिया बे हिन्जावा बेखौ जसेफखौ नायनानै जोबोद हामजाबाय गोसो थोबाय सानफ्रोमबो दानिया गावजों उन्दुफानो लिंबाय थाग्रा जाबाय नाथाय जसेफआ बे समाव बिनि लिंनायाव बियो खुनु खोमा होआखै मानोना इसोरा जसेफजों लोगोसे दङ आरो बे हिसाबै एब्रायारिफ्रा मोनसे खैफोदाव गोग्लैगोन मोनसे फेमिन मोनसे आंखाला जागोन बे आंखालनि थाखाय जसेफआ बे जायगायाव बियो फैनो गोनां जादोंमोन दानिया सानसे समाव खामानि मावनो थाखाय जसेफआ बेबायदि रावबो गैया दानिया इदिन बे मालिकनि न'आव जसेफ आरो बे हिन्जाव सानैल' दङ दानिया जसेफआ न'आव हाबबाय न'आव जेब्ला हाबो जाय हिन्जावा जसेफखौ गोसो थोयो मोजां मोनो
जसेफजों हाबैफानानै जसेफनि सियावहाय ओरै हमबाय हमनानै बुंबाय नोङो दानो आंजों अननानै उन्दुफा नाथाय जसेफआ बागदावनाय मोनबाय बियो माबोरै जानो हागौ नाय नोंनि गिरिया गासै दंनाय मानिफोरनि सायाव आंखौ बिफं फसंबाय आं जुदि नोंनि सायाव बेबायदि अपराध मावनानै इसोरनि सिगाङाव जुदि अपराध मावोब्ला मा जागोन बेलाय ओहो बियो खारबाय दाने बे हिनजावा बिनि सियाखौ लाखिबाय गावनि गिरिया फैयोब्लाबो बे एखे बाथ्राखौ खोन्थाबाय दानिया राग जोंनानै नंगौ नंनानै बियो राजानि मोनसे इजिप्टनि राजानि मोनसे प्रिसन बाहाय दङ जेलखाना मोनसे दङ सोरबाया दाय मावोब्ला बेखौ बाहाय जोबथेसालियाव जोबनानै दोननाय जायो दाने जसेफखौ लखबाव थ्रोब सोबाय जों बयबो मिथिगौ लखबाव सोनाय माने बियो एकदमबारे थांनो हाया बे जेल सिङाव थाबाय थानो गोनां जायो बिदि दाने थिग एखे बे समावनो बे इजिप्टनि राजाहा बे मिसरनि राजाहा माखासे सल्डार दावहा नांग्राफोर दङ गोदोनि राजाफ्रा जं थुग्रिजों दावहा नाङोमोन गुबुन मोनसे रायजोखौ मोनसे इनभेड खालामनायाव गाग्लोबनायाव बेबायदि दावहारुफोरखौ बाहायोमोन दानिया गोबां बिहा दावहारुफोर दङ गोबां लेंफोर दङ बे हिसाबै बिहा माखासे बिथोन होबाय अफिससिम लायदो बे जोबजानायफोरखौ लायदो जौ बुलायग्रा रुथि सावग्रा सानैखौ लाबोनो थिनबाय दाने अफिसनि सिगाङाव बिदियाव हमनानै लादो बाहाय राजा दङ बे राजानि मोखाङावहाय बाहाय बे सानैखौ लाबोबाय लाबोनानै दानिया जायहा सिगांनि बे राजानो जौ बुलायनानै होग्रामोन लुना होग्रामोन बे शिबखौ एखे बे जौ बुलायग्रा माबाखौनो बियो होबाय दायथ'खौनो बियो होफिनबाय आरो बेनि उनाव रुथि सावग्राफोरनि गाहायखौ दिन्दां गोजौआव आलायबाय खर' साख्रुबनायनि गेजेरजोंब्लाबो गावदे बुंबाय नोङो जेखौनो बिगोन आङो बेखौनो होगोन बे सतबांसानि थाखाय जहनखौ बे हाजरनिफ्राय जेलनिफ्राय बख'नानै बिनि खर'खौ दानस'नो गोनां जाबाय सान्थ्रिफोर फाथायबाय लायनानै बिनि खर'खौ गं होनानै थबस्र' बाहाय दानस'बाय मोदोमा जलदब गोलायबाय खर'आ बेबायदि ओरै हमनानै थोरसियाव दोनबाय गामलायाव बेखौ सेल'मिनो होफैबाय आरो सेल'मिया बेखौ लानानै मोसानाय महरैहाय बियो गावनि बिमानो नैबे प्लेटारखौ बियो गथायहैबाय थैनि बाना हेर'डा मोनसे गावनि बार्थडे बे जोनोमनि सान फालिनाय नैबे सेलेब्रेशननि गेजेराव मानसिनि थैखौ गावनि सिथ्लायाव फसरनानै नैबे बार्थडे फालिनाया मोनसे खोमसि मोनसे सान दारखोन मोनसे डे बियो आरो बेखौ नोजोर होनानै माखासे मानसिफ्रा नैबे जोनोमनि सान फालिनायखौ गिखांनायजों बिरायनि मानसिफ्रा जोनोम सानखौ हेर'डनि बे माबाखौहाय बेकग्राउन्डखौ नाहरनानै गिखांनाय सफैदों बार्थडे होननानै बुङोब्लानो नैबेनि थैनि बानाखौ नुहुरनानै मानसि थैयोना बेनि सायाव नोजोर लाखिनानै गिखांनाय सफैदों आरो बेल' नङा जों बयबो मिथिगौ ज'आ इसोरनि स्पिरिटजों इसोरनि जिउजों जेब्ला नैबे संसाराव बियो दैदेनजादोंमोन बेबायदि बे रायतफोरनि गेजेराव जबमोननि ओनसोलनि गेजेराव जब बायदि रावबो राइटियासनेस मानसि गैया धोरोमिया मानसि गैया जायनि जाउनाव सैताना बेखौ नुनानै गियोमोन जों बयबो मिथिगौ सोरगोआव आरफोर सानसेखालि मोनसे मिटिं जादों बेबायदि मोनसे गेदारिं मिटिं जादों बार्थडे नङा जोंनि दिनैनि बायदि बार्थडे नङा मोनसे आजेन्डाखौ लानानै आरफोरा मोनसे गेदारिं जादों बे समाव सैतानाबो बाहाय आरफोरजों हाबफैफानो मोनदों दा बाहाय इसोरा सोंदों जिसुआ सोंदों नोङो बबेनिफ्राय फैदों नों बबेनिफ्राय फैदों जिसुआ सोंदों बिथाङा बुंबाय सैताना आङो संसारनि खना खनला जेरावनिफ्रायबो आङो बेरायनानै नै बाहाय आङो फैदों बेखौ बियो स्टेटमेन्ट होबाय इसोरा सोंबाय आंनि अनजाग्रा बिसा
जबा जेरैबो गाहामैनो दङना नोङो बेखौ नुबोबाय ने सोंदो बेयाव गोबां माखासे सयथाना जबनि सोमोन्दै बुंदों नोंनो बिनि दोहोनखौ नोंनो होदों नोंनो बिनि गासै दंनाय मानिखौ जोथोन लादों नोंनो बिखौ प्रटेक्शन खालामदों नोंनि सिकिउरिटिजोंसो बियो न'खरा गाहामै दङ दानो नोङो बिनि गासै दंनाय मानिखौ नोङो सिज खालामनानै लाजोबसाय नोङो सेनानै लासाय बे जबा मिनिनि गेजेरावनो नोंथांखौ दुसिगोन नोंखौ दुसिगोन सैताना इसोरखौ बुंदों ओमफ्राय इसोरा बुंदों दुसिनाय नङा गासैखौबो मावनो हागौ बिनि मोदोमखौल' नोङो दादां जिबन मोदोमखौ दांनो नाङा होननानै फैनाय लोगो लोगो बिनि 10 जन बिसाफोरखौ मुरुन सैताना सिखारफैजेनबाय आरो सेकेन्ड बारावहाय आरोबाव एसेम्ब्लियाव आरफोरजों थांबावबाय बाहायबो इसोरजों सैताना रायलायनानै नेक्स्ट दानिया बिनि दोहोन सम्पति दंनाय माने गासै जिब जुनारफोरखौनो बियो मोनसे फोजोबस्रां फैबाय बियो थै होबाय बिनि बिसाफोराबो थैनांगौ गैयामोन मोनसे बिल्डिंनि सिङाव न'नि सिङाव दंमोन बिल्डिंखौनो सिमब्रेनाय बारहुंखा बार होनानै बिल्डिंजोंनो न'जोंहाय जोख्लोब होदों बायसिन होनानै सिथारदों दानिया मा जाखो दंनाय मानि गासैबो जिब जुनार सम्पति मानिफ्रा दिनै जोबस्रांलांजोब्बाय बेनि उनाव सैताना आरोबाव बिनि उनाव बिनि मोदोमखौ दांजायै नायजायै जायनि मोदोमखौ दाङोब्ला जायनि मोदोमखौ नायोब्ला बिनि खाथियाव जनानै आङो ओंखाम जानो हाया नोंथाङा ओंखाम जानो हानाय नङा बेबायदि मोनसे अबस्था बेबायदि मोनसे सिचुएशन आबहावायाव जबा मोदोमनि सैनांनाय जेंनाजों बियो भुगिनानै थानो गोनां जाबाय बिथांनि बे आसिनि 10था आसिनि आसिगुराबो खुरै खुरनानै अदा मोनहोनो हाला दै फुदेगावखौहाय देख्रुबनानै दै फुदेगावजोंसो द्र हनानै लानो गोनां जाबाय बे समाव बिनि हिन्जावा बुंबाय नों जाय इसोरखौ नोङो नाजावदों बे इसोरा जुदि बियो गोथां इसोरब्ला नोंनि बे आरज खालामनायाव बियो मानो एसेबो आश्रय होआखै बेनो नामा नोंनि सैथो इसोरा नोङो बेखौ कर्स खालामदो आरो नोङो गावनो थैदो बेखौ सावहोदो नोङो सावहोनानै थैनानै थांदो जबा मा बुंफिनदों सैनांनायनो गावनि मोदोमनि सैनांनायनि दावहायाव गसंनाय समाव बुंदों अ मानसिया मोजांखौल' मोननांगौ नामा सैनांनायखौ मोननो नाङा नामा नैबे बुंफिननाया बिनियाव फैदों आरो बिनि गेजेरजों उथ्रियै आङो जोबथारनायाव लांनोसै गोलाव दं सल'आ उथ्रियै इसोरा बेखौ हामजानाय नुदों उनथाराव मा जोबनायाव लांनोसै आं खेबसे जबनि जाय फिसाफोरखौ सिथारदोंमोन 7 जन हौवासा गथ'फोरखौ आरोबाव इसोरा जबनो लाबोना होफैफिनबावबाय फिसाजो 3 जोनोम जाहोबावबाय बे फिसाजोआ बे जबनि रायतफोरनि गेजेरावहाय गामियारिफोरनि गेजेरावहाय जाय बिसाखौ इसोरा लाबोफिनबाय बिसाजो बेबायदि समायना महरनि आरो बिसाफोर गैबावलिया बेबायदि ओरैबायदि इसोरा मोनसे सुफुंनायखौ होफिनबाय आरो बिनि दोहोना सैताना फानसेल' नस्थ खालामनो हादोंमोन इसोरा दानिया मा होखो फाननै दोहोनखौ बिनो होफिनबावबाय फाननै दोहोनखौ इसोरा बे जबनो होफिनबावबाय बोलोग्रा बेबायदि मावनायखौ उनाव मोनदांबाय आरो सान्थि भाबै बियो संसार लानो हाफिनबाय ओमफ्राय बे जोबनायाव मा होदों जायफ्रा बाइबेल दङ नायदो जबनि 3 सारिखौ नाय जाय गथ'नि मुङै बार्थडे बे सेलेब्रेशनखौ खालामदों प्रग्रामखौ बे गथ'आ बोर मोनगोन आरो संसाराव गोबाव जोरनानै थागोन बिदि हान्थिनाय मोनफ्रोमबो लामायाव बे देरहालांगोन गोलाव लामा थांनानै नेनानै थानाय डेस्टिनेसनखौ बियो मोनहैगोन थांखिखौ दा बे हिसाबै जों ख्रिस्टानफ्रा आलादा जोङो बे संसारजों जोङो रुजु जाया इसोरा संसारनिफ्राय जों ख्रिस्टान मानसिफोरखौ बियो लिंहरनानै लाबोबाय बेनिखायनो संसारजों जोङो गुबुन जानांगौ जों इसोरनि मानसिफ्रा बे संसारनिफ्राय जोङो गुबुन जानांगौ गुबुन जाबायब्ला जिखुनु जोङो मोनसे प्रग्राम खालामा इसोरखौ हामबाय होनायनि थाखाय जानो नांगौ
दिनै जेरै बे फंबाया बे आंनि बेवाइया बे इसोरनिनो धोरोमिया बिसाफ्रा बे प्रग्रामखौ माबा खालामबाय अर्गानाइज खालामबाय बेबायदि दानिया आङो बेखौनो बुंनानै आङो फोजोबनो आङो हास्थायबाय दानिया जोङो बे संसारनि मानसिफोर बायदि नङैखाय इसोरा जोंखौहाय डिफारेन्ट बियो जोंखौ लिंहरनानै लाबोनायखाय दिनै जोङो गुबुन रोखोमनि बेनिखायनो जोनोमा जोङो जायो जानो हागौ एखे संसारनि मानसिफ्राबो बिमानि बिसाखनिफ्राय बियो जोनोम जायो जों इसोरनि मानसिफ्राबो बिमानि बिसाखनिफ्राय जोनोम जायो किन्तु इसोरनि मानसिफोरनि जोनोमा खननै इसोरखौ गिग्रा मानसिफ्रा खननै जोनोम जायो आरो इसोरखौ मोनै मानसिफ्रा बे हिथोन्सफ्रा बे मोदाय होग्राफ्रा बिसोरो खनसेल' बिसोरो जोनोम जायो आरो बिथांमोननि थैनाया खननै जों इसोरखौ मोननाय जों ख्रिस्टानफोरनि थैनाया जोंनिया बेसेबां जायो खनसे किन्तु जायया इसोरनि बोसोन बायदि सोलिनो हानाय नङा बे जिसु फैजासे बेबो बे संसारारिफोर बायदि बियो खननै थैनांगोन दाहारनिफ्रा खनसेल' थैनांगोन बेखौ बुंनोसै आङो सासे बिमाया सासे गथ'खौ जोनोम होनो थाखाय बियो एटलिस्ट 8 मास 9 मास गावनि उदै सिङाव गावनि बे थैफोरखौ दै खालामलायनानै एल' फिभार जालायनानै उमु बेबायदि लोमजाग्रा जालायनानैहाय बेबायदिनो टाइफयडफोर जालायो जन्डिसफोर जालायो बेबायदि दुर्बल जालायजासे गावनि बिसाखौ बिमानाव थानाय गासै निउट्रियेन्ट्सफ्रा भिटामिनफ्रानो गथ'नियाव हाबोयो दानिया गथ'आ जेब्ला जोनोम जायो बिमानि बिसाखौ सिङाव थायोब्ला बियो संसारखौ नुवा बियो मानो एमब्रा बियो माबाबायो संसारखौ नायनो लुबैनाया बिनि गोसोआव जिउआव हामलायनाय थायो सासे बिमानि उदैया माब्लाबाबो गथ'आ देरब्ला गोरबोआव थानाय समाव दलद थानाय नङा बे गथ'आ माब्लाबा ओरै जोखांगोन बियो माब्लाबा बे आखाइखौ सौखांगोन बियो माब्लाबा बे खर'आ ओरै माबा दोरोगोन बियो बिमाया बेबायदिनो खस्थ' लानांगौ जायो संसाराव जेब्ला नाथाय बियो बिमानि गोरबोनिफ्राय संसाराव ओंखारबोबाय थाइनै मेगना संसारखौ नुनायजों लोगोसे बियो गोजोननाय मोनबाय आरो बिनि खोमाया खोनाबाय गावनि बिमा बिफाखौ सिनायनो गोरों जाबाय संसारखौ बियो नुबाय गाबनोबो गोरों बियो जाबाय बे जाहैबाय बयनिबो जोनोम संसारनि मानसिफ्राबो बेखौनो जोनोम जायो इसोरनि मानसिफ्राबो बेखौनो जोनोम जायो दानिया इसोरनि मानसिफ्रा मानो खननै जोनोम संसारनि मानसिफ्रा मानो खनसे जोनोमा जाहैबाय संसारनि मानसिफ्रा इसोरनि रायजोआव दिसन जानायनि माखासे कन्स्टिटिउसन संबिधानखौ मोनथिया आरो बिसोरो गोजौ गाहाय थांबाय थायो आरो जानो हागौ जिसु फैजासे बिसोरो गोजौ गाहाय थांबाय थागोन खेंखा खेंखि इसोरनि मानसिफ्रा जेब्लानाखि जोनोम जायो जोनोम जानायजों लोगोसे बे गथ'आ देरनानै बोरायलायजासे थायोब्लाबो खनसे जोनोम जाबावब्ला बियो इसोरनि रायजोआव हाबनो हाया बिनि जोनोम जानायनि बै अक्ट'निफ्राय बे अक्ट'सिमाव बियो 20 बोसोर जाब्लाबो बि जोनोम जाफिनाखै बे इसोरनि रायजोआव हाबनो हाया बाइबेलाव बुंदों नायदो माबायावहाय जहननि 3:3 बुंदों You must be born again नोङो गोदानै जोनोम जाफिनथारनांगोन इसोरनि रायजोआव हाबनो बे जाहैबाय मा दै आरो अर बेजों सुस्रां जानो नांगौ गितफोरनि 50आव लिरनाय दङ साफ्रोमबो मानसिया पापी बिमानि गोरबोआवनो बे गथ'आ पापी जाखायो बियो बेनिखायनो बे गथ'खौहाय जोनोम जानायनि उनावहाय बे गथ'खौ बे मानसिखौ नोंथाङा बेखौ सुस्रांनानै इसोरनि रायजोआव थिसननांगौ जेरै जोङो इसोर बिफा बिसा गोथार जुनि मुङै बिनि खाफाल आरो बिखायाव दैजों क्रुसनि हांखो होनानै बिनि गासै दागो गोनां बे पापफोरखौ सुस्रांगारो आरो बे गथ'आ गोथार जायो बेनो जाबाय खननैनि जोनोम आरो संसारनि मानसिफोरनिथ' बे गैयाना मानो होनना बुङोब्ला बिसोरो बे संबिधानखौ मोनथिया आरो सैथो इसोरनियाव दिनै सिनायनाय फैथ'वाखै दा जुदि खालामाब्ला इसोरा
बयखौबो लांगोन बाय थैनाय दानिया थैनाय एब्रायनि 9:27 लिरनाय दंखायो रावबो मानसिया माब्लाबाबो बियो खारबोनो हाया No
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Besedi rongjathawna dinayni sana. Besedi gojoनथावना dinayni sama. Besedi रंजाथावना दिनैनि साना बेसेदि गोजोनथावना दिनैनि साना 2017 मायथाइनि बेसेदि गोजोनदोंमोन नों जेबोला अलंबार जानानै जोंनि नखराव जों फैजेनदोंमोन बै समाव बेसेदि रंजादोंमोन दाबो गोसोखाङो बै समखौ अरायबो गोसोआवनो थाबाय थाथों दाबो गोसोखाङो बै समखौ अराय सम गोसोआवनो थाबाय थाथों
जों बिमा बिफा नोंनिनो गोजोन हास्थायनानै फेदेरदों फोलावदों जों जोथोन लादों नोंनिनो इयुननि सिमां सुजुनानै अरायबो नाजादों जों आरज गाबदों अरायबो थागोन जों नोंनि सेराव अरायबो थागोन जों नोंजों लोगोआव अरायबो थागोन जों नोंनि सेराव अरायबो थागोन जों नोंजों लोगोआव Happy, happy, happy birthday